खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव मख'नांगोन दि बिटिआरआव बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि बारहावाया गुदुं बारगासिनो दं आरो बेनि सिगां मोनफ्रोमबो गाव दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे खालामलायनाया हर सान सोलिगासिनो दङ। मोनसेया गुबुन मोनसेखौ सोंखारिलायनाय आथिखालनि सरकारा मावफुङै जाफुङै बेफोरखौ लानानै बेरेखा दोलोनि गोबां मानि दैदेनगिरिफोरा बे समाव अजद दैखांनाय बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनाय नोजोर होनाय मावफुङै जाफुङै बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राखौ लानानै माखासे दैदेनगिरि राजखान्थिनि नेतागिरिफोरा गोबां मानि दान्थे बिदान्थे खालामगासिनो दं। थिग बेबायदिनो आरोबाव रिन्जय बर' बिथाङा जेरैबायदि गोलाव समनिफ्रायनो बिपिएफ दोलोआव जगदान जानायनिफ्रायनो आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार बिटिआर गोरोबथा बिटिआरनि दफाफोरखौ लानानै गोबां मानि बाथ्रा बुंदों। लोगोसे बे 5 बोसोराव आथिखालनि प्रमद बर'नि सरकारा मा मावफुंखो आरो मावफुङाखै बेफोरखौ लानानै गोबां मानि अजद होदों बिथां रिन्जय बर' बिथाङा मोनसे गिदिर अजद होदोंदि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला इउपिपिएल दोलोआ साहस गैयै दोलो एबा राजखान्थि हानजा बे अजदखौ दैखांदों रिन्जय बर' बिथाङाल' नङा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिक्रम दैमारि कास्टम बसुमतारी गोबां दैदेनगिरिफ्रा आथिखालनि जा इउपिपिएल राजखान्थि दोलो गोहो गैया होननानै बुंदों। जेराव बे बाथ्राखौ लानानैनो दा बयसो एबा सिगांसो जोंनि खौरांनि गेजेरजों फोसावदोंमोन दि आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोहोनि बाथ्रा बुंनायाव गोबां मानि फिन जाथाय होदों। फिन आरोबाव बे बाथ्राखौनो हाग्रामा महिलारि बिथाङा जाबायदि अजद होदोंमोन जे आथिखालनि प्रमद बर' सरकारा गोहो गैया होननानै बेखौनो आरोबाव फिन बाथ्रा बुंबावदों रिन्जय बर' बिथाङा जे आथिखालनि इउपिपिएल सरकारा गोहो गैया हारसिं बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंनो हानाय गोहोआनो गैया होननानै बाथ्रा बुंदों रिन्जय बर' बिथाङा। आरो बिथाङा फोरमायदों खोथा होनायफोरखौ मोनसेबो मोगथां महर होनो हायाखै आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा होननानै बे समाव अजद दैखांदों। दानिया फैदो बिदिब्ला रिन्जय बर' बिथाङा आथिखालनि जा प्रमद बर'नि सरकारनि सायाव माबायदि अजद दैखांदों बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोंना लादिनि। আমি শুনি আছোঁ যে ইউপিপিএলৰ বোলে তেখেতসকলৰ এটা আলোচনা হৈছিলে তেখেতসকলে আজি তাৰিখত যদি নিৰ্বাচন হয় মানে 4খন আসন পাব বা খুব বেছিকৈ 5খন আসন পাব 40টাৰ ভিতৰত তেনেকৈ এটা মানে আলোচনা আমি শুনিছোঁ আৰু তেখেতসকলৰ নেতা কৰ্মীৰ মাজত এইবিলাক আলোচনা চৰ্চা চলি আছে তেনেকৈ আমি খবৰবিলাক পাইছোঁ। আৰু ৰাজ্যিক বিজেপিৰ সন্মানীয় সভাপতি দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াই যেতিয়া মানে আগন্তুক বিটিচি নিৰ্বাচনটো অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব প্ৰত্যেকটো সমষ্টিত বিজেপিয়ে নিজাববীয়াকৈ কেণ্ডিডেট থিয় কৰাম বুলি ঘোষণা দিয়াৰ পিছত আজি ইউপিপিএল দলে আজি হতাশাত ভুগি আছে। তেওঁলোকে অকলে ইলেকশ্যন খেলাৰ কোনো সাহসেই নাই আৰু আত্মবিশ্বাস নাই তেখেতসকলে কাৰণ বিগত 5টা বছৰ ৰাইজে তেখেতসকলৰ ওপৰত মানে বহুত বিভিন্ন ধৰণে আশা কৰিছিল যে পৰিৱৰ্তনৰ নামত ইউপিপিএলে কিবা এটা নতুন কাম কৰিব ৰাইজৰ উন্নয়নৰ কাম কৰিব ঘৰে ঘৰে চাকৰি দিয়াৰ প্ৰতিশ্ৰুতি তেওঁলোকে দিছিল। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गावगावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गावगावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 708632